Hey guys, खुलुमबाय आं गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङैनो दं आरोना। ओमफ्राय दिनैहाय गोदान भिडिअ फैसिगोनलाय आरोना। माबायदि जायो भिडिअआ नायलांबाय थादो नोंसोरबो ना। मोजां मोनोबा लाइक खालामनानै होदो आरो कमेन्टआव खोन्थाहरदो जायाखैबा ना जा। ओमफ्राय दायो फुंनि ब्रेकफास्ट खालामनो माने आं रेडि खालामगासिनो आरोना। ओमफ्राय मा होनो सान ओंखाराखै नालाय बेखायनो मा होनो एसे मोजां नुवाखै आरोना खोमसि नुदों आरो। ओमफ्राय दायो आङो ब्रेकफास्टखौ खालामग्रोनोसै आरोना। मा जायो मा खालामो बेखौ नोंसोरनो खोन्थालांबाय थानोसैलै आरोना। भिडिअआ ओरैनो जानला मोनला दसेनि थाखायल' आरोना। आंनि भिडिअआ बांद्राय गोलाव जानाय नङा आरो बिदिनो दसे मा खालामो मा जायो मायो बेखौ खोन्थानायल' आरोना। बारा गोलाव जानाय नङा। नायलांबाय थादो अब्लाबो माबायदि जायो भिडिअआ। ओमफ्राय नै दायो आंना जाबाय आरोना आं ब्रेकफास्ट खालामनाया लाल सासो आरोना जोंना गोसोमनो। ओमफ्राय आङो मेगि संदोंमोन ओमफ्राय बेबो जाबाय आरोना। दायो जानोसै आङो दायो जानानै लाग्रोनोसै आरोना। दायो आङो जाबाय। जानानै आरो जानायनि उनाव मा खालामो बेखौबो नायलांबाय थादोलाय होनबानो नुलांबाय थासिगोन आरोना। ओमफ्राय नै आं बाजाराव मैगं लाना फैदों आरोना। ससे बिदिनो नेक्स्ट भिडिअ जाबाय आरोना। दिनैनि भिडिअआ ससेल'। ओमफ्राय आं दा न'आव फैनानै संलायनोसैलाय ओंख्रि दा एवगासिनो अमा। बाजारनिफ्राय लाना फैनाय आरोना आङो बेदरखौबो। ओमफ्राय दायो आङो ओंख्रि संनोसैलाय आरोना। आङो दायो ओंख्रि संनोसैलाय ओमफ्राय आङो गासिबो भिडिअखौ फारसेनिफ्रायनो होजोबखासै आरोना। ससेखौबो होनाय जाबाय। ओमफ्राय दायो आं संलायबायनो केरेला आलु भाजा। फारसेथिं ओंख्रि संगासिनो ओमफ्राय फारसेथिं आङो नैबे केरेला आरो आलु भाजा एवगासिनो आरो। केरेला आंनि फेभरेट आरोना बिराद गोथाव मोनो आङो। ओमफ्राय दा आं बाजारनिफ्राय बे मैगंखौनो लानानै फैदों आरोना। नै मा भिडिअ खालामनो जानानै आं दा माने भिडिअखौनो थाब लाबोनाय जायाखै आरोना। ओमफ्राय दिनै ओरैनो नेक्स्ट भिडिअ ससे बेखौनो नायसाबदो। दायो आंना जाबायनो जानायनि टाइम जाबाय नालाय। ओमफ्राय दा आं जानोसै। ओमफ्राय आं दा उन्दुग्रायावसो जागोन मानो होनोबा बिराद गरम आरोना। बिनि थाखायनो आं हायाव जिरायनानै फांखायावसो जागोन होननानै आङो जोंनि उन्दुग्रा रुमावनो जाफैबाय आरोना। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।